मेला काजलगाव मेला नै लोगोफोर बेरायफैदों काजलगाव मेलायाव दासो दिनैजोंसो साननै जादों दिनैसो जागायहांदों नालाय माने जोंना सिजौआनो गाखोनो दावराव मैया सानसे थांबाय दिनैजों साननै थांबाय आरोना लोगोफोर नै ओहो जा मानसि जाबावबायसो एसे ब्लग खालामनो ना खालामा साननानै खालामबाय आं जाबायानो एसे ट्रेनाबो इथिं आइनै मिकि माउस गाखोहैदो थ' सियाव मिकि माउस ओइलाय औ सालायबा गाखोगोन दे औ हेलिकप्टार नै मिकि माउससो गाखोयोनो गाखोदो गेलेफैदो मिकि माउसआव गाखोआ होमबा मोनसेबो गाखोला नोङो दे गाखोदो दे थांदो माला फैगोन जागासिनो दावराव दहायनिफ्रायनो बे खिन्थाबाय नालाय आं नोंजों समान फैगोन होननानै माला फैगोन आरो माला फैगोन आंहा लोगो जानांगौ दा होनगासिनो मिकि माउस गाखोग्राफ्रा एम्फौआनो अयथासार बिहा गालांजाबाय हनै नै गेजेरजों थां गेजेरजों र' गाखोगोन र' एलाय ज' गाखोदो बिसोरजोंबो मामिखौ मिकि माउसआव गाखोनो थिनलाय जोंखौ थिखाङाथ' ए मोजांथारमोन दा ओंखारबाय गोलोमबोजोब्बाय खोमा मानसिफ्रा हेलिकप्टाराव साबसिन जागोनदां ओरैसो खोमा मोजां नुयो लाइटजोंसो जि मोजां नुयो बावहाय गाखोलायनोसैलायनो फैदो ओरै फै हनै नैबेखौसो बुंनांगोन बैसो औ थां ओरै थांदो टिकेटखौ खिथाहैदो थां औ थांदो बिला बैखौ होन बेखौ औ मोनथामखा मोनथाम नङा सानफिनबावबाय सासेया अहाय हाबखो येल्ल'आव बाय बाय र' बिसोर सानैजों हाबबाय मोजां दा ओमफ्राय गाखोबानो मोजां नङाल' जाखायो गोसोआव मोजां मोनगोन आरोना थगायखायो ओमफ्रायो बाय बाय हेलिकप्टार गाखोग्राफ्रा औ बिसोर बिदा बिनानाव ज' गाखोबाय सानैजों नैबेबो इन्ट्रेस्टार बैजों ओरै सिदा खालायबाय बैयाव सानै दं नालाय दा बाजैमोन फैदों मेलायाव नाहरलाय बाजै बैबो ओमफ्राय बै आदा दिनैसो जा गोबावनि उनाव लोगो मोनदों नैबे आरोना जोंनि बाजैया लोगोफोर बे आदा बे बाजै गाखोगासिनो दङ उन्दैफ्रा बाय बाय जा इन्ट्रेस्ट हेलिकप्टारा माउस हेलिकप्टार मोननै
जाजेनबाय जोंना बिथाङा गाखोनाया गाखोखांबाय बेरायनोसै फैदो आनै बेरायनोसै गाखोबावनो हायो सना नांगौ नामा लोगोफोर सना काजलगाव मेलानि सना माबायदि डिजाइननि नांगौ नै लांफैदो सिख्लाफोर नै गेलेग्राफोरा नायफैदो लोगोफोर दिनैजोंसो साननै जादों আগেইবার गेलेग्रा বাজারে সেই জিনিসগুলোর দাম অনেক বেশি তাই বলছি যদি না করে মাবা নাইনো খাংख्राइ দোকানের সামনে মাত্র 20 টাকা 20 টাকা 20 টাকা 20 টাকার মধ্যে আরো পাবেন খুবই আয়না খুবই মেটালের চুড়ি ভিআইপি সুতা নাইনিরা Mama भगबाननि बुस्थुफोर फारसेथिं खुलियाखैनो नै दाबो बांद्राय खुलिजोबाखै दाबो मा बुस्थु किउबा ओइ बायोसो बिदिना मोजां जाया दसेनो बायगोन दसेनो बायो बुरखायनो गोरोंखादा बिफाखौ गेलेग्रासो जाबावलायो एक्सप'आव हाबबाय एबारनो दिनैसो साननै थांनाय नालाय बांद्राय माबा जायाखै आंहानि बाव सामब्राम हाखावग्राखौसो जि लुगैनानै दंब्रा एखेसो बेनाबो बिदिनो Baba, खम खालामफिनलाय बेखौ र' खम खालामफिनल' नांगोन बेखौलाय मानांगौब्रा नोंलाय जाम्बा थांबा ओरैनोथ' दाना बांसिन बिदियावबो फानलाबायसै ना बे बाहेरायाव होनायफ्राबो हानि कापावहाय होयो बेखौ लोंनांगौबा उदैयानो बुंजोबगोनसो मन्दिरा औ हारसिं थांगोन नाङाबा र' ओइ आगैमोना बैथिं थांदोंनो र' मन्दिरा 19 तारिखত बेलपुरि बुगि उगि ओइ नाइट गोथाव नंगौना नङा खिन्थालाय কম্পিটিশন লোৱা হৈছে आंथ' गोदैसो मोनदों দুটা ক্যাটাগরিত আমি এই गोथाव दा কম্পিটিশনটো ৰাখিছো गोसा नङा गोदैसो প্ৰথম ক্যাটাগরিটো হ'ল ক্যাটাগরি 1 6 थांबाय थांसै थ' गाबोन फैफिनगोन थ' ओंखारनोसै दायो मेलानिफ्रायहाय थ' फरा थाबायदो न'आव थांगोनसै लोगोफोर होआसै नोंनो हास्लाबला नालाय नों